बे समाव बिटिआर खौरां नोंथांमोननि गेजेराव फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। सांग्रां जा आसामाव मैया सानसेयावनो सा 269 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ केस मोनबावदों। लोगोसे गोजोनथाव रादाब दि मैया सा 70 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया मिथिहोयो। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 1830 जाबाय। बिनि मादाव सा 1410 एक्टिभ केस, सा 413 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 4 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। निसर्ग साइक्लोन एबा निसर्ग बारहुंखाया बांसिनै महाराष्ट्रनि गुबुन गुबुन जायगायाव गिख्रंथावै बारदों। लोगोसे गोबां न' बां बिफां-लाइफांफोरखौ सिलिंखार खालामदों। बे बारहुंखाया आरब लैथोमानिफ्राय सोमजिखांदों। बे बारहुंखाया घन्टायाव 100 निफ्राय 120 किल'मिटार स्पिडआव खारो। बे बारहुंखानि थाखाय महाराष्ट्रनि गुबुन गुबुन जायगायाव हाई एलार्ट फोसावदों। मैया लखिमपुरनि पानिगाव मडेल हस्पिटालाव सासे डक्टरनि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोनदों। बिथांनि मुङा जादों डक्टर हाफिज जामान। मैया दिग्बैनिफ्राय तिनसुकिया थांनाय लामा नेशनेल हाइवे 38 बगापानि रामनगर मुंनि जायगायाव भारतारि आर्मिफ्रा दुथांफ्रा दोनखोमानाय IED बमा मोनदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोनो। सेबाया मेट्रिक एबा HSLC आनजादनि फिथाइखौ 6 जुनआव फुंनि 9 रिंगायावहा फोसावगोन। बे आनजादनि रिजाल्टखौ नायनो थाखाय आसाम सोरखारा वेबसाइटनि लिंक फोसावबाय। लोगोसे मबाइल एपनि गेजेरजों नायनो हानायनिबो राहा खालामना होबाय। नोंथांमोना सावगारियाव नुनाय मोन 14 लिंकनि गेजेराव जायखिजाया मोनसे लिंकनि गेजेरजों गावबा गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथांमोना गावबा गावनि मबाइलाव थानाय गुगल प्ले स्ट'रआव बे एप्सखौ डाउनल'ड खालामना गावबा गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन। बे एप्सनि मुङानो जादों सेबा रिजाल्ट 2020। सानसेयावनो मैया भारत नाङै सा 9638 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोनदों। दुलाराय भारत नाङै दासिम गासै कनफार्म केसआ सा 2,16,824 जाबाय। बेनि मादाव सा 1,06,654 एक्टिभ केस, सा 1,04,076 खौ फोसाबनो हाबाय आरो 6,088 सुबुङा जिउ गोमाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।